खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ उदालगुरि जिल्ला बीर लाचित सेनानि सा 6 सोद्रोमाफोरा बिबान एंगारदों। आखायाव वर्ल्ड कापनि ट्रफी लानानै जोनोम हादराव सफैबाय टीम इन्डिया। बिहाली आरो भेङेरियाव हाग्रानि जुनारनि गाग्लोबनायाव सानै सुबुंनि जिउ खहा। एजिपिनि सानै एमपिआ रेल मन्थ्रिनो गोसोखांलाय गथायदों। दैबानाजों काजिरङा हाग्रामानि गासै 17 जुनारफोरा जिउ खहा। अरुणाचलाव हा गिसिखानायनि जाहोनाव हान्था-मेला खालामग्रा लामाया गोथेदों। करिमगन्जआव दैबानाजों गोबां बीएसएफनि आउटपस्टफोरा लोमसावदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बीर लाचित सेनानि उदालगुरि जिल्ला कमिटिनि सा 6 दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बिबान एंगारबाय। बुधबारखालि जिल्ला आफादनि आफादगिरिनि गावसोरनि बिबान एंगारनाय लाइजाम दैथायहरनानै बीर लाचित सेनानि उदालगुरि जिल्ला कमिटिया सा 6 दैदेनगिरि आरो सोद्रोमाया बिबान एंगारदों। बै सा 6 सोद्रोमाफोरा जादों बारग' गाहाय नेहाथारि गुनेश्वर राय, बारग' आफादारि नेहाथारि हिरकज्योति दास। सोद्रोमाफोरा फारियै पंकज बर्मन, बिश्वजित महन्त, हिताश्री राभा आरो हिया चक्रवर्ती। रिपर्ट बादिब्ला गावबा गावनि निजायारि जेंनानि जाहोनफोर दिन्थिनानै उदालगुरि जिल्ला बीर लाचित सेनानि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बिबान एंगारदों। ओरैहाय बे जाथाया आफादाव फिन जाथाय सोमजिदोंब्लाबो बे सा 6 सोद्रोमानि बिबान एंगारनाय लाइजामखौ हरखाबै लिंब्रबनाय मोनसे मेलाव आजावना लानानै बै सा 6 सोद्रोमाखौ आफादनिफ्राय बिदाय होनाय जायो आरो बिसोर आफादखौ एंगारलांनायाव जेबो रोखोमनि खहा जानाय नङा होननानै बीर लाचित सेना उदालगुरि जिल्ला कमिटिया गांसे प्रेस बिबुंसार फोसावनानै मिथिहोदों। आखायाव टी20 वर्ल्ड कापनि ट्रफी लानानै बिस्थिबारखालि जोनोम हादराव आगान होफैफिनबाय वर्ल्ड चेम्पियन टीम इन्डियाया। एयार इन्डियानि जर'खा उरांजों फैनानै दिनै फुङाव दिल्ली उरां गाथोनाव ओंखारफैयो वर्ल्ड काप चेम्पियन इन्डिया टीमआ। रिपर्ट बादिब्ला उरां गाथोनाव टीम इन्डियानि गेलेगिरिफोरखौ ग्रोम ग्रोम बरायनानै हटेलाव लांनाय जायो। हटेलाव दान्दिसे जिरायनानै 11 रिंगासोआव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि न'आव थाङो आरो आखायाव वर्ल्ड काप लानानै गाहाय मन्थ्रिखौ लोगो हमो। बेनि उनाव बेलासि 2 रिंगायाव इन्डिया टीमनि गेलेगिरिफोरा दिल्लीनिफ्राय मुम्बाइ फारसे रावना होयो। रिपर्ट बादिब्ला बेलासि 4 रिंगायाव मुम्बाइआव लेन्डिं खालामनायनि उनाव गेलेगिरिफोरखौ हटेल फारसे बरायलाङो। बेनि उनाव हटेलाव दान्दिसे जिरायनानै वर्ल्ड काप चेम्पियन टीमनि गेलेगिरिफोरा वर्ल्ड काप देरहानायनि गुबै हाबाफारिनि थाखाय थियारि जायो। मख'नो गोनांदि बीसीसीआईआ मुम्बाइआव वर्ल्ड काप देरहानायखौ लोब्बा लाना मोनसे हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारि बायदियै मोनाबिलि 5 रिंगायाव नारिमुनिफ्राय लांदां बासआव वांखारे स्टेडियामसिम 2 किल'मिटार बिजय जात्रा खालामगोन आरो बे जात्रायाव गेलेगिरिफोरा बाहागो लागोन। बे बिजय जात्रानि उनावनो बीसीसीआईआ इन्डिया टीमनो 125 कौटि राङारि बान्था होगोन आरो टीम इन्डियानि केप्टेन रहित शर्माया बीसीसीआईनि नेहाथारि जय साहानि आखायाव वर्ल्ड कापनि ट्रफीखौ गथायगोन। बे हाबाफारिया जोबनायनि उनावसो इन्डिया टीमनि गेलेगिरिफोरा गावबा गावनि न'आव रावना होगोन। रायजोआव सोलिगासिनो दैबाना। दैबानायाव मानसिफोरजों लोगोसे हाग्रानि जुनारफोराबो जिउ खोमानांबाय। हाग्रानि जुनारफोरा दैबानानिफ्राय रैखा मोननो गोजौ जायगा नागिरगासिनो दङ। खारिथि बादिब्ला 12,10,165 जुनारफोरा दैबानायाव गोग्लैदों। बेनि गेजेरावनो हाग्रानि जुनारनि गाग्लोबनायाव सानै सुबुङा जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। रिपर्ट बादिब्ला बिहालीनि सांसाली दलनियाव मोसानि गाग्लोबनायाव सासे सुबुङा जिउ गोमादों। जिउ गोमानाय सुबुंखौ महम्मद हुसेन होननानै सिनायथिदों। बुधबारखालि दंफां दालाइ दाननो थांनायनिफ्रायनो गोमानानै दंमोन महम्मद हुसेना। बेनि उनाव लोगोआव लांनाय
सिखाखौ बेलासेयाव बोखांनो हायो आरो साखाथियाव मोसानि आगानखौबो नुनो मोनो। दिनै फुङाव हाग्रा बिफान आरो पुलिसआ जुथाइ नागिरनानै मोहाम्मद हुसेननि गोथै सहखौ बोखांनो हायो। ओरैहाय तिनिसुकिया जिल्लानि भाङेरी दिब्रुजानाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुङा जिउ गोमादों। सन्जय दास मुंनि सुबुङा गय फाननानै बाइकजों न' फारसे फैफिनगासिनो थानाय समावनो हाग्रानि मैदेरजों मोगा-मोगि जायो। मैदेरनि गाग्लोबनायाव सन्जय दासआ गोब्राब जखम जादोंमोन आरो बिखौ जायगानि सुबुंफोरा देहा फाहामसालियाव लांनाय जादोंब्लाबो फाहामसालियाव सौहैनाय सिगां लामा ससेयावनो सन्जय दासआ जिउ गोमायो। ओरैहाय काजिरङानि हारमतियायावनो हाग्रानि अमानि गाग्लोबनायाव सासे सुबुङा गोब्राब जखम जादों आरो बे जाथायनि उनाव ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिदों होननानै खौरां मोन्दों। बरपेटानि रायजो राजाफोरनि लुबैनाय हास्थायनाया थाबैनो सुफुंजानो हासिगौ। जगिगफानिफ्राय बरपेटा टाउन आरो हाज' जानानै आमिनगावसिम गोदान रेल लाइन फोनांजाबनायनि दाबि लानानै दिनै रेल मन्थ्रिनो गांसे गोसोखांलाइ गथायदों। एजिपिनि सानै एमपिआ बे गोसोखांलाइखौ रेल मन्थ्रिनो गथायदों। मिथिनो हानाय बादिब्ला बरपेटा लकसभानि एजिपिनि एमपि फणिभूषण चौधुरी आरो रायजोसभानि एमपि वीरेन्द्र प्रसाद बैस'आ दिनै रेल मन्थ्रि अश्विनी कुमार बैष्णवखौ लोगो हमनानै गुबुन गुबुन दाबिनि गांसे गोसोखांलाइ गथायदों। आसामनि गुबुन गुबुन जौगाखांआरि बिथिंफोरनि गोनांथिफोरखौ लानानै एजिपिनि सानै एमपिआ गोसोखांलाइ गथायो। मख'नो गोनांदि एजिपिआ गथायनाय गोसोखांलाइनि मोनसे गाहाय दाबियानो जादों बरपेटानि राइजोफोरनि गोलाव समनि दाबि जगिगफानिफ्राय बरपेटा टाउन आरो हाज' जानानै आमिनगावसिम मोनसे गोदान रेल लाइन फोनांजाबनाय। थांखिनाय बे रेल लाइननि थांखिया आसामनि हान्थामेलाखौ गोख्रों खालामनाय आरो रांखान्थि बिथिंखौ जौगाखांहोनाय। बबेखानि रेल मन्थ्रिया गोसोखांलाइखौ आजावनानै बै बिथांखिफोरखौ थाबैनो जागायनायनि बागै गोनां राहाफोरखौ लानो थाखाय खोथा होयो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। थाद'नाय गैयाजासे अखा हानाय इउनेस्क'नि गनायथि मोननाय आसामनि काजिरङा हायुङारि हाग्रामायाव थानाय गोबां जुनारफोरा दैबानाजों खहा जानो गोनां जादों, जेराव दासान्दि गासै मा 17 जुनारफोरा गबनानै थैनाय जाथाया सोराङाव फैदों। हायुङारि पार्कनि जुनारफोरखौ रैखाथि खालामनायजों लोगोसेनो दासान्दि गासै मा 11 मै आरोबाव फाहामथाय होगासिनो थानाय समावबो मा 5 आरो मासे सैमा थैदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो दासिमाव काजिरङानि गासै मा 72 जुनारफोरखौ रैखा खालामो आरो बेनिनो मा 29 जुनारफोरखौ फाहामथाय होना हगारनायनि उनाव आरोबाव गासै मा 26 गुबुन गुबुन जुनारफोरखौबो फाहामथाय होगासिनो दङ होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दैबानानि हालोदा बारानिफ्राय बारा लोमसावनायाव गासै मोन 233 थाग्रा खुलिनि मोन 173 थाग्रा खुलिफोरा दैबानाजों सिलिंखार जाबाय आरो मोन 9 थाग्रा खुलिखौ लांदां खालामनाय जायो। थांनाय साननैसो समनि सिगाङाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया काजिरङा हायुङारि पार्कआव दैबाना लोमसावनाय थासारिखौ नायदिंहैनायखौ नुनो मोन्दोंमोन। मंगलबारखालि हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजों जिब जुनारफोरनि रैखाथिखौ हागौमानि खालामगासिनो दङ आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआबो गावखौ गोनांथि बादियै मिरु सोरखारनिफ्राय हेफाजाब होनो थाखाय थियारि जादों होननानै फोरमायनानै होनाय जादों। अरुणाचल प्रदेशआव गोबां अखा हागासिनो थानायनि थाखाय गं 7 जिल्ला जेरै सियां सानजा सियां, खर'सा सियां, सोनाब सियां, सि योमी, लेपाराङा आरो खर'सा सुबनसिरि जिल्लासिम हान्था-मेला खालामग्रा लामाया हा गिसिखानायनि जाहोनाव गोथेनानै थांलाय फैलाय खालामनो थाखाय राहा गोथे जादों। NH-13 पासीघाट पांगिन आल लामायाव बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन जाथाया जादों, जेराव सियां जिल्लानि लकपां आरो पांगिन ट्री जंक्शननि साखाथियाव थरसे बेसेबा गिदिर अन्थाइनि खाम्फाया दुद्रुख्लायबोनानै लामाखौनो गोथेना दोनदों। फिसा फिसा गारिफोरखौ थांलाय फैलाय खालामनो थाखाय मेसिनजों लोगोसे सुबुंफोरा खामानि मावनायाव मुखुब जादों होननानै PWDनि इन्जिनियार जेमर फादुआ फोरमायथिदों। खर'सा सियां जिल्लानि ओनसोलफोरावबो गोबां अखा हानानै हा गिसिखानायाव खहा जानायजों लोगोसेनो गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो खहा जानाय जाथायफोरखौ मिथिनो मोननाय जादों।
मिज'राम आरो काछार फ्रन्टियारनि सिङाव थानाय 16 बेटेलियन लक्ष्मी बाजार BSF रौनिया हानजाया करिमगन्जआव थानाय सिमा ओनसोलनि साखाथियाव थानाय लापासाइ गामियाव हाबनानै दैबाना लोमसावनायनिफ्राय रैखा मोननो बस्थायाव बाला सोनानै होबथानो नाजानायखौ नुनो मोन्दों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला दैबानाया कुसियारा दैमाजों लोगोसेनो भारत बांलादेश सिमायाव थानाय चिटिमरकाट, चन्द्रसबकना, सराकुरि आरो जगन्नती ओनसोलनि गंब्रैसो BSFनि आउटपस्टखौ लोमसावनानै सिलिंखार खालामो। बबेखानि दैनि थाथाया दासिमबो गिख्रंथाव थासारियाव बोहैगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। दैबाना लोमसावनायनि जाहोनाव दासिमहालागैबो BOPआव थानाय BSF रौनियाफोरा जेंनाजों मोगा-मोगि जुजिनांगासिनो दङ। BOPआव दैबानानि थाथाया बांनानै 3 फुटसिमहालागै जौखांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेफोर जेंनाजों जुजिनानैब्लाबो BSF रौनियाफोरा 24 घन्टा गावसोरनि मावनांगौ बिबानखौ मावगासिनो दङ। बेनि अनगायैबो चन्द्रसिकना, जगन्नाथी आरो चिटिमरकाट ओनसोलनि BSF रौनियाफोरा ओनसोलनि साखाथिफोराव थानाय फरायसालिफोराव बादा लुनानै थानो गोनां जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।